मा लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो होननानै फैमारदोंना अब्ला नोंथांमोना खोनासं बे नैबे भिडिअआव आं ओरैबायदि खोथाफोर बुंगोन नोंथांमोना बेफोर खोथाखौ खोनायोब्ला मानो जायो बेबायदि आंथ' बेबायदि माब्लाबाबो सानाखैमोन होननानै नोंथांमोना साननो हागौ बेनिखायनो नोंथांमोना बे हाखराव गाब्रगोन बेनिखायनो नोंथांमोना बे हाखरनिफ्राय गाब्रनानै एबा बे हाखरखौ सिनायनायनि थाखाय नोंथाङा नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय लोगोफोर आं ओरैबायदि खोथाफोर बुंगोन नोंथांमोना खोनायोब्ला खर' बिखा मेलेम गासैबो लोरिलांगोन मानोना हिन्दीआव मोनसे बुंनाय दङ साच कारबा होताय होननानै बे बुंनायाबो आसलियावनो जामारो लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोनखौ थार खोथाखौ दिनै बुंगोन आं गोसो थोज्लायनायाव जों मानो थाखाय एसेबां खस्थ' खालामनो गोनां जायो एबा माने एसेबां जों मानो गावखौनो बिराद गाज्रियै मानि थाखाय जोङो गोसो थोज्लायनायाव एसेबां फाग्ला फाग्लि जायो फाग्ला फाग्लि माने आं ओरैबायदि खोथाखौ बुंदों लोगोफोर जोङो मानो गोसो थोनानै लायोबा सानसे नङा सानसेबाबो गाब्र'नो गोनां जायो बेनि ओंथिया मा बेनि ओंथियानो जाबाय जोङो गोसो थोज्लायनाया ओरैबायदि जाय जिराद बे गोसो थोज्लायनायाव जाय गोलैयो बे माब्लाबाबो बे हाखरनिफ्राय बे जेनेबा आं बुंनो हायो आरो जों बुंनो हायो जों साननानै लानो हायो मोनसे हाखरनिफ्राय मोनसे लैथोनिफ्राय जों माब्लाबाबो बारग'बोनो हाया होननानै मानोना बे जाबाय मोनसे ओरैबायदि गोथौ हाखर एबा ओरैबायदि गोथौ लैथो बेनिफ्राय रावबो बारग'नायनि चान्सआनो गैया बेयाव नों गोलैहैयोब्ला बेनिखायनो नोंथाङा एसे सानै हयै खामानिफोरखौ मावनो नाजानांगौ बेबायदि समाव नोंथाङा मारैबानो जोंनियावथ' गोबां लुगैनाय थायो जोंनि बे गोबां फिजिकेल लुगैनायफोरखौबो नोंथाङा खालामोब्लानो नोंथाङा बे हाखराव आरो गोलैनायावनो बिनिफ्राय नों आरो बारग'यै जाखानानै थानो नागिरो बेनिखायनो नोंथाङा माब्लाबाबो गोरोन्थि खालामनो नाङा लोगोफोर गोरोन्थि खालामब्लाबो नोंथाङा सानै हयै खालामब्लानो जाबाय लोगोसे नोंथांनि समा ओरैबायदि थाङोना बे हाखराव गोलैबा आरो नोंहा रांखावरिनि जोबोर गोनांथि जायो मानोना नोंथाङा गार्लफ्रेन्डजों लोगो हमनो थांनो गोनां जाबा नोंथाङा आखायाव जेबो 5,000 2,000 एबा 1,000खौनो हमना ला नोंथांनाव राङानो गैयाबा नों बोरै थांनो हानो नोंहा लासिंसिं जाया नामा नों गावखौनो गाव लासिंसिं जायाबाबो नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंखौ बेफोरबायदि जेबो सानाबाबो नोंथाङा गावखौनो गाव लासिंसिं खालामनो लागोन एबा गावखौनो गाव नोङो लासिंसिं साननानै लायो माने आंनियाव फैसायानो गैया नाथाय बिथांनि बयफ्रेन्डआव एसेबां रां दङ नाथाय आंनियाव मा राङानो गैया आं बोरै लासिंसिं जागोन आं बेबायदि रां गैयालाखौनो थांब्ला हमनानै ला नोंथाङा लोगो दोङो सासे बे लोगोआ गोबां रां दोङो बिहा गार्लफ्रेन्डबो दोङो बिथांमोना दुर्गा फुजायाव थांनो नागिरदों बेनिफ्राय नोंथांनियाव दा जेबो राङानो गैया अब्ला नोंथाङा लाजिगोन ना लाजिया जोबोर लाजिनाय मोनगोन मा बिलाय बेफोरबायदि गोसोथोलायनाय मा बिलाय बेफोर जेबो गोसोथोलायनाय नङा जेबो मोजां मोनज्लायनाय नङा मोजां मोनलायनाया ओरैबायदि जानांगौ रां गैयाबाबो जेबो धोन सम्पति गैयाबाबो मोननै गोसोजों अराय सम मोनसे जानानै थानाय लोगोफोर मोननै गोसोजों मोनसे जानानै थानाय अराय सम नागारलायनो हायै ओरैबायदि खैफोदाव गोलैदों दा नोंथाङा हमनानै ला अब्ला बे समाव नोंनि गार्लफ्रेन्डआ ओरैबायदि नोंखौ बासायगोन गावनि जिउखौ गारनानैबाबो नोंथांखौ बासायगोन आरो नोंथांनि पार्टनाराबो एबा नोंथांनि बयफ्रेन्डआबो नोंथांखौ ओरैबायदि अनो आरो ओरैबायदि नोंथांखौ खैफोदाव गोलैब्लानो नोंखौ अराय सम नोंथांखौ बासायनायनि एबा नोंथांखौ हेल्प खालामनायनि लामायाव थायो बेसो जाबाय थार मोजां मोननाय लोगोफोर थार मोजां मोननाय नांज्लायनाय एबा जुदा जालायनाय बेफोर जाखायो माने नांज्लायनाया जाखायो थार मोजां मोनलायनायाव नांज्लायनाय जायोबासो स्ट्रं जायो बे नोंथांमोननि गोसोथोलायनाया स्ट्रं जायो माने नोंथांमोननि मोजां मोनलायनाया स्ट्रं जायो बेबायदि नांज्लायनाय थायोब्लासो ओरैनो नांज्लायनाय नङा लोगोफोर ओरैनो नांज्लायनायबा जानाय नङा बियो बेफोर जाबाय मोजां मोनलायनायनि मोजां बाथ्रा नाथाय गाज्रि बाथ्रायानो जाबाय मा मोजां मोनलायनानै दि सोरबा एक्सपार्ट दं बेफोर बे बेलायाव एक्सपार्टबो दं माने बिथांमोना गोसोथोयो गोसो लानानै गारो आरो बेलेग गोसोथोयो जेबो खालामा दे लोगोफोर गाज्रि नङा खायसे दं गाज्रि खालामो ओमफ्राय गारो बिथ' बे मानसि नंखाया बिखौ जों मानसि होनना साननो हाखाया माब्लाबाबो जों बिखौ मानसि होनना सानना लाखाया नाथाय ओरैबायदि मानसि दं आरो जाय बिथाङा गोसोथोयो थारानो गोसोथोयो बिनिफ्राय बिथाङा मेन्टेलिबो थिगानो गोसोफोराव मोजाङानो गासैबो गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्ड बिथांमोना सानैबो जोबोर मोजां मोनलायो नाथाय जोंनियाव फिजिकेल गोनांथि एबा जों लुगैनाय जायोना जाया जायो बे लुगैनाय जानायनि थाखाय माब्लाबा समाव गाब्र'यो जोङो
माने बिथाङा बेखौ गोसथोयै बेखौ हाबा खालामखागोन बेथ' फिक्सखा बिथांजोंनो फिउचार जागोन नाथाय बिथाङा दायो उन्दै बैसो एबा बिथाङा दायो उन्दै सम हाबा जानाय जेबो बैसोआनो जायाखै 21-22 बोसोर जेबोआनो जायाखै अब्ला बेबायदि समाव जोङो गाब्र'यो माने गाब्र'नाय होननाय सोदोबा फैयो आरो नाथाय जों बेखौ गाब्र'नायखौनो बुंनो नांगोन मानोना जोङो बेफोरखौ एसे सानै हयै नायोबा जोङो बेखौ मोजां जायो आरो जों मा खालामनो हायो जों मा गोबां आदब दोङो जोङो बेफोरखौ